नमस्कार लोगोफोर नोंथांमोनखौ भिभि इउट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। फै दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो पर्टफलिय'स अफ मेम्बार्स अफ काउन्सिल अफ मिनिस्टार थामहिनबा आसाम सरकारनि नैथि खेबनि जे बिबान सोलाय-सोल' खालामनाय बिनि सायाव सोर बबे बिबानखौ मोनखो बेखौ जोङो नायलांनि। फैदो अब्ला जोङो गोबाव खालामालासे जोङो दिनैनि भिडिअखौ शुरु खालामदिनि। दा बेयाव नेम पर्टफलिय' नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन पर्टफलिय'स आरो नैबे जाहैबाय नेम सोरनि मुङाव एबा सोरनि आखायाव मा बिबाना दङ जोङो बेखौ नायनि। दा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन एक नम्बराव श्री सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांनि आखायाव दङ हम पलिटिकेल पार्सनेल GAD SAD इमप्लिमेन्टेशन अफ Assam Accord, Administrative Reforms and Training, Election, Information and Public Relation, Border Areas Development, Sports and YW, Power, Labor Welfare and any other department not allotted to the other minister. दा बेखिनि बिबानखौ जोङो चिफ मिनिस्टारनि आखायाव जोङो नुनो मोनो। आरो जोङो नैथियाव नायोब्ला नुनो मोनगोन नैथियाव सोर दङ? नैथियाव दङ जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव दङ फाइनेन्स, ट्रान्सफरमेशन एन्ड डेभेलपमेन्ट, हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, PWD, एडुकेशन, हायार सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि। थामहिनबा बिथाङा गिबि जेब्ला सरकार दाजेनो अब्ला बिथाङा गावनो एडुकेशन मिनिस्टार खामोन। नाथाय उनावहाय बिथांमोननि सोलाय-सोल' खालामनायाव जे बिथाङा बे एडुकेशननि बिबानखौ सिद्धार्थ भट्टाचार्यनो होदोंमोन। नाथाय नैबे नैथि खेबनि सोलायफिननायाव जोङो नुनो मोनबाय जे एडुकेशननि बिबाना बिथांनि आखायाव थांफिनबाय। दा जोङो फैदो अब्ला जोङो 3 नाम्बाराव नायनि। 3 नाम्बाराव जोङो सोरनि मुंखौ मोनो जे 3 नाम्बाराव श्री अतुल बरा। अतुल बरानि आखायाव दङ एग्रिकालचार, हर्टिकालचार एन्ड फुड प्रसेसिं, एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि। बेखिनि बिबानखौ जोङो सोरनि आखायाव नुनो मोनदों जे श्री अतुल बरानि आखायाव जोङो नुनो मोनो। दानिया फैदो अब्ला जोङो नायलांदिनि 4 नाम्बाराव। 4 नाम्बाराव दङ श्रीमती प्रमिला रानी ब्रह्म। श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मनि आखायाव दङ ससियेल वेलफेयार एन्ड ससियेल कनजारभेशन। जोङो बेखौ सोरनि आखायाव नुनो मोनदों जे श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मनि आखायाव। दा बिदिब्ला जोङो 1 नाम्बाराव जोङो नायलांदिनि। 1 नाम्बाराव दङ जाहैबाय बेवहाय सोरनि मुं श्री केशव महन्त। केशव महन्तनि आखायाव दङ वाटार रिसोर्सेस, साइन्स एन्ड टेक्न'लजि, इनफरमेशन टेक्न'लजि, कालचार एफेयार्स, अनलि लाइब्रेरि एन्ड आर्किअलजि मेटार्स। बेखिनि बिबाना सोरनियाव दङ जे श्री केशव महन्तनि आखायाव दङ। दानिया अब्ला फै जोङो नायबावदिनि बेवहाय 6 नाम्बाराव दङ सोर दङ श्री परिमल शुक्ल बायद। परिमल शुक्ल बायदनि आखायाव दङ फिसारिज डिपार्टमेन्ट, एक्साइज, एनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट। बेखिनि बिबाना परिमल शुक्ल बायदनि आखायाव दङ। दानिया जोङो नायबावदिनि नेक्स्टआव दङ 7 नाम्बाराव दङ श्री रन्जित दत्त। रन्जित दत्तनि आखायाव दङ जाहैबाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल। ओमफ्राय दंबावो बेयाव सेरिकालचार इंक्लुडिं खादि एन्ड भिलेज इन्डास्ट्रि, वेलफेयार एन्ड माइनरिटिज। दानिया जोङो नायनि 8 नाम्बाराव जोङो सोरनि नामखौ मोनो जाहैबाय बेनो जाहैबाय चन्द्रमोहन पाटवारी। चन्द्रमोहन पाटवारीनि आखायाव दङ कमार्स एन्ड इन्डास्ट्रि ट्रेनिं, ट्रान्सपर्ट, पार्लियामेन्टारि एफेयार्स, एक्ट, इच पलिसि एफेयार्स, स्किल एन्टारप्रेनर एन्ड एमप्लयमेन्ट। बेखिनि बिबानखौ जोङो चन्द्रमोहन पाटवारीनि आखायाव नुनो मोनदों। दानिया 9थि मन्त्रि श्री सिद्धार्थ भट्टाचार्यनि आखायाव दङ गुवाहाटी डेभेलपमेन्ट, Law and Justice Corporation,
बिथांनि आखायाव सिगाङाव दंमोन जाहैबाय इडुकेसन डिपार्टमेन्टबो, नाथाय दा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिथांनि आखाइनिफ्राय बोखारनानै सोरनो हरनायखौ जों नुखो जे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव हरनायखौ नुनो मोनबाय। बिनि अनगायै जोङो दा नैबेखिनि गुवाहाटी डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट ल' एन्ड जास्टिस कर्प'रेसननि बिबानखौ दा श्री भट्टाचार्य सिद्धार्थ भट्टाचार्यनो होनायखौ जोङो नुनो मोनबाय। दानिया जोङो नायलांदिनि जिथियावहाय जिथियाव दङ श्री सुमरंहांनि आखायाव हिल्स एरिया डेभेलपमेन्ट माइन्स एन्ड मिनारेल्स बेखिनि बिबाना सुमरंहांनि आखायाव दङ। दानिया जोङो नेक्स्टआव नायलांदिनि नेक्स्टआव दङ जिसेथि मन्थ्रिनि आखायाव थामहिनबा फानि भूषण चौधुरीनि आखायाव दङ फुड एन्ड सिभिल साप्लाइज एन्ड कन्जुमार एफेयार्स पेन्सन एन्ड पाब्लिक ग्रिभेन्स। दा बेखिनि बिबाना सोरनाव दङ जे फानि भूषण चौधुरीनि आखायाव दङ। दानिया जोङो नायलांदिनि जिनैथि मन्थ्रियाव सोर दङ जिनैथि मन्थ्रि लिस्टआव सोर दङ जे श्री चन्दन ब्रह्मनि आखायाव दङ टुरिज्म डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस WPT एन्ड BC। नेक्स्टआव जोङो नुगोन नेक्स्टआव दङ श्री रिहन दैमारिनि आखायाव दङ जाहैबाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो पाब्लिक इन्टारप्राइज बेखिनि बिबाना सोरनियाव दङ जे श्री रिहन दैमारिनि आखायाव दङ। दानिया बेयावनो जोङो नुबावगोन मिनिस्टार अफ स्टेटखौ जोङो नायलांबावनि मिनिस्टार अफ स्टेटआवहाय सोर दङ। दा बेयाव दङ श्री नब कुमार दलेनि आखायाव दङ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट इन्डिपेन्डेन्ट कालचारेल एफेयार्स एक्सक्लुडिं लाइब्रेरी एन्ड आर्किअलजि मेटार्स इन्डिपेन्डेन्ट इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट एच कैबिनेट मिनिस्टार एस MOS। नेक्स्टआव श्री भवेश कलितानि आखायाव दङ इरिगेसन इन्डिपेन्डेन्ट एडुकेसन HH कैबिनेट मिनिस्टार एस MOS। नेक्स्टआव दं 16थि मन्थ्रि बेनो जाहैबाय श्री पियुष हाजरिका आर्बान डेभेलपमेन्ट इनक्लुडिं TNCP इन्डिपेन्डेन्ट हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार HH कैबिनेट मिनिस्टार एस MOS। दानिया नेक्स्टआव जोङो नायलांब्ला नुयो जाबाय 17थि मन्थ्रि बेनो जाबाय श्री जगेन महन रेभिनिउ DM इन्डिपेन्डेन्ट PWD HH कैबिनेट मिनिस्टार एस MOS। जोङो बेखिनि बिबानखौ जोङो श्री जगेश महननि आखायाव नुनो मोनो। दानिया जोङो जोबथारनाय बेनो जाहैबाय सोर दङ बेवहाय सन्जय किसाननि आखायाव दङ ट्राइब वेलफेयार इन्डिपेन्डेन्ट लेबार वेलफेयार HH कैबिनेट मिनिस्टार एस MOS। दा जोङो बेखिनि रिचापलखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बियो गोनांथार जों बयनिबो थाखाय बेफोरनिफ्राय मोनफा मोनफा कुइसन सिखारनो हागौ फैबाय थानाय एग्जामफोराव GKआव। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोसोआव ला आरो बुंनायखौ बुजिस्लाब मोनाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै नायनानै ला उनावहाय खामानियाव होगोन नोंथांमोना बेखौ नायनानै जि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स बयनिसिमबो बाय बाय।